गायसिनो जोङो दायो थांगासिनो दङ हाजोआव बेरायहैदों आरोना लोगोफोर एसे हाजो बेरायहैनि जोङो नै हाजोनि भिउस नायनो हागोन दायो थांगासिनो जोङो नायनो हागोन नै गारि गंनै आरोना नै बिथिं गारि गंसे फैगासिनो दङ थांगासिनो नै हाजो बेरायहैनि जों हाजो solid जायगा नायहैनि वाव आसोलफोरा नै बहायबा थांनो फैदोलै आइजोफोर नायहैनो होननानै लोगोफोर होनदो सोरबाफोर दंबा लानो हागोन नोंथाङाबो मोनाखै दाबो सेरफांगुरि मोनफैबाय नै सेरफांगुरि गेरजा जोङो बे जाहैबाय सेरफांगुरिनि चेनाइ चार्च आरोना चेनाइ चार्च बियो नैबे मोनसेया हाजो खाथिथिं नैबे जाहैबाय वाटारफल दैथिंखि आरोना लोगो लोगोफोर नै माबायदि हाग्रा बारि आरोना जंगल बेयाव जंगल नायनो हागोन नै लामाया जों दायो थांगासिनो हाजो फारसे लोगोफोर नायगोन नै बिथिं गामि दं आरोना ओरै हाजो खाथियाव जों साथाम आरोना गारि गंनै लाबोदों लोगो साथामसो बेरायहैदों दायो थांगासिनो दं समायना रमायना बिउटिफुल सिनारि लोगोफोर सोरनिबा हा फुख्रि थाङा मा थाङा मोनफैबाय आरोना नै बिथिं मा खालामगोनलै बेबा नै एसेबां गुवार हा आवग्रिनानै दोनदों सोरनिलै बेबा एसेबां गुवार समायना रमायना ओइ हाजोआ खाथिथार लोगोफोर बेरायनोबा फै जोंनिथिं मजा लानोबा नै बेयाव ड्रेनफोर जावना दोनदों जों थांगासिनो दं वाव गाइस नायनो हागोन आंखौबो लोगोफोर दायो मोनथारसिगोन आरोना दैसाखौ दा नुगोन दसे नेबाव दोरजो हमनानै लोगोफोर आंनि भिडिअखौ जाय मोजां मोनो नायनानै लाइक कमेन्ट शेयार खालामना हर नोंथांमोना आंखौबो सापर्ट खालामदो एसे अननानै थाब 1K जाहोदो नोंथांमोना आं गारि सालायगासिनो नै एकदमबारे 15-14 होनानै सालायदों आरोना नै मोनफैजेननांबाय दैसा लोगोफोर दायो जों दैसा हाबजेनबाय आरोना दैसा हाबजेनबाय बेरायसिगोन जों दायो दैसाफोरा बिराद मोजांलै नै लोगोफोर ओइ हाजो जिं न' दंजोबो आरोना बर' गामि लोगोफोर बर' गामि दंजोबो आंनि उनावहाय आंनि उनाव सासे फैगासिनो दं आरोना हेलौ लोगोफोर जोङो दायो दैसा मोनफैनानै थांगासिनो दं आरो बिथोराव लोगोफोर बै भिडिअ लागासिनो दं आङो सामसुं F15 जोंहाय दै स्राय लामाफोरानो सलिखा लोगोफोर डेन्जार समायनाखा नै आयै वाव ओरै गारियानो गोदोबाय आरोना नै गारियानो गोदोबाय हनै फैगासिनो हेलौ गाइस सलिमलि गाइस लामाफोरा बेसे मोजां नै सिखावगारो आरोना आङो लोगोफोर रायलायनाय दामबोबाय आङो दसे
Ramaina बेसेबा समायना बेसेबा रमायना जायगा hey hey नोंथांमोन नायनो हागोन आंखौ नैथिं फैगासिनो दं सानैया नै जोंना गारियानो फासिबाय आरोना नै आयै गारि फासिदों नै लोगोफोर नै जोंना गारिया गोदोबाय बालाबारि अन्थाइबारि गोजा नालाय गोदोदों मालाय सेंग्राफोरा दुगैगासिनोलै आसोलफोरा समायना जायगाफ्रा